मोसानो रोङा ड्राग्स जायोब्ला एक्टिं खालामनो हाया दा बेखायनो जाय खुदियाया एक्टिं खालामा जाय खुदियाया मेथाइ खना जाय खुदियाया मोसाया जाय खुदियाया फाव खालामा बिथांमोना ड्राग्स जायो सादा जायो सिगारेट सोबो गाज्रिसो जायो दा बेखायनो जोंनि हारिमुनि मानसिफोरा रावबो ड्राग्स जाया जेसेबां हारिमुनि मानसि दं बिथांमोना बुंनो हागोन माब्लाबा बिसोर सादा सिगारेट जाया जायफोरा मोसानायाव गोसो होआ जायफोरा मेथाइ खना बिसोरसो जानला मोनला उलुं फुलुं ड्राग्स जायो सादा सोबो सिगारेट सोबो दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव हर मेथाइ खननायाव मोसानायाव सावगारि आखिनायाव बेयाव जुदि हरोब्ला खुदियाफोरा बिजि थागोन मबाइल नायनाय नङा बुझि मोनदों ना होमबा नोंथांमोना रबिबारै नायहैनाय सिमला बाजाराव सावगारि आखिग्रा फालो फालो मेथाइ खनग्रा फालो फालो मोसाग्रा फालो फालो दा बेखायनो खावलायगोन गावनि खुदियाफोरखौ गोसोखौ मोजां खालामनो थाखाय ड्राग्स सिगारेटनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नोंथांमोना बेयाव बिजि दोनै नङाबा सानसे सानसे मबाइलावसो थागोन आं खावलायगोन फैलानि उनाव फैला जुदि बैसो जानानै हारिमुनिफ्राय जानगार जायोब्ला नोंथांमोना बे जायगाखौ लाखिफिननांगोन दामग्रा देग्रा ओंखारनांगोन मालायखौ सुलेखाखौ मानो एसे फैसा खरस खालामनो गेमसिखौ लाबोनानै मानो फैसा गारनो थास' बिबारखौ बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि गामिनिफ्रायबो मेथाइ खनग्रा मोसाग्रा गेमसिमोन बायदि फुजिमोन बायदि फुजिमोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो 2 लाख फुजिमोना मोनसे फिल्म बानायनायाव 2 लाख 2.5 लाख लायो 2 लाख 2.5 लाख मोनसे फिल्म बानायनायाव जुदि मोनसे फिल्म बानायनायाव 2 लाख 2.5 लाख लायोब्ला मोनथाम मोनब्रै फिल्म बानायबा बेसेबां मोनगोन नोंथांमोननि गामिनि फैले मोनसे फिल्म बानायबा बेसेबां लायो 1,25,000 1,20,000 लायो मोनसे फिल्म बानायनायावनो मोननै मोनथाम फिल्म बानायबा बेसेबां लागोन मोनसे एलबाम बानायनायाव फैलाया बेसेबां लायो मोनसे एलबाम बानायबानो फैलाया 25,000 लायो बिथाङा एबार बोसोराव मोनब्रै एलबाम गादों मोनब्रै एलबामाव 25,000 बेसेखो 1 लाख मोनखाबायानो आं एबार बोसोराव बेसेबां एलबाम गादों मोन 12 एलबाम गादों मोन 12 मोनसेयाव 25,000 खै हाजार फैसा मोनखाङो होमबालाय माथो प्राइमारिनि मास्टारा पात्तायानो मोना दा बेखायनो नोंथांमोनाबो गावबा गावनि खुदियाखौ नोंगौ हारिमुआवबो साफा सानै गाज्रि मानसि दङ नाथाय मास्टाराबो सानै साथाम हाबा लानाय दंना मास्टाराबो साब्रै साबा दं हाजिरा साख्रि मावग्रायाबो साब्रै साबा दं माहाजोनफ्राबो लाग्रो दं नाथाय जोंखौ सिनायो नालाय हारिमुनिखौ दा बेखायनो जेरैहाय दाब्लाखौ लानाय लोगो लोगो सिनायदोंमोन दाब्लाया माथो बिसोरनो दा बेखायनो रायजो नोंथांमोन गावनि खुदियाखौ मोजां खालामनो थाखाय फरायनायाव गोसो होनो थाखाय हारिमुआव लाब्ला गोबां बाथ्रा बुंला मेथाइ खननानै बेखेवना होनोसै गोबां आर्टिस्टफोर दङ दे मेथाइखौनो खननानैसै
đã vừa qua ta để cho dư lấy câu chuyện ta mà anh đi đâu bằng Salia di nei berparla harga berparla Kaisa kata tujuh apa kehidupan Kalau berserai konsep naik beban ini ngajar berekon bertanai
मोजां मोनदों सरसलि गामिखौ गोदोनिफ्रायनो जों मिथिगौ उन्दैनिफ्रायनो जों मिथिगौ जोबोद आब्रुथि गोनां गामि गावजों गाव जोबोद गोरोबलायनानै थायो गावजों गाव जोबोद अनलायो मोजां मोनलायो दा बेखायनो जों बेखौ लाखिबाय थानो हानांगोन बोसोरफ्रोमबो बैसागो खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बोसोरसेनि गेजेराव जों गावजों गाव नांलाय खमलाय जानाय एना एनि जानाय बेनि सिलसिलायाव बि थाङा बिनि बे सिलसिलायाव बि थाङा जों बेखौ बोसोरसेनि गेजेरावनो सिलसिलायाव थांलायनानै गाज्रि मोननायखौ जों फोजोबना लायो दा आसा खालामो बेफोरबायदिनो बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि गामि अननाय मोजां मोनलायनायफोरा बेफोरबायदिनो थाबाय थाथों दिनै बेखिनिखौनो आसा खालामनानै दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय